खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय नोंथांमोना मोनथिबाय आं दा बे समाव आखायाव मा लादों नंगौ शिबसागराव जितु दाखालिबावसो दैबानाजों गोबां न'खरा जितु भुगिनांनाय दैबानाजों गोबां गामियानो जोबोर नस्थ' जाबाय बेनि लेखा जों खौरां मोनबाय जे एबा खबर मोनबाय जे बे दैबानायाव शिबसागराव जोंनिनो बर' सुबुं 200 घरसो 200निबो बांसिनसो न'खर दं बे न'खरफोरनि थाखाय बर' सुबुं जिहेतु दा डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फार्स्ट डे बे फार्स्ट डेनि गामि जोङो दिनै डनेसन खालामनो आखायाव लानाय जादों नैबे बागसा नैबे गामि दारगासुबा गामियाव जागायजेनबाय जोङो स' नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ फार्स्ट डे हिसाबै जों जागायबाय बेसेबां कालेक्सन फैयो नोंथांमोननो गासै भिडिअनि गेजेरजों आपडेट होबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिथां आदायानि गिबि डनेसन होगिरि फट' लादों दे बरिया दे थिखांबाय फट' दे दायो जोङो नै दा डिमाकुसि आनसलिकनि सिङाव थानाय खोला दारगासुबायाव दायो कालेक्सन खालामगासिनो दङ नै दे जागोन दे फुरथि जाबायना दायो जोङो हाबबाय थादों कालो एखे कालार बोथोरा जोबोद डेन्जार खालामदों नै दे अखा हानायखाय नायरा दायो जिरायनानै दङ नायरा जिरायबाय जों अखा हाना होबाय बक्सआ जोंना मोननै बे मोनसे थाहैबाय बे मोनसे थायोबानियाव बांसिन थागोन नैबेयाव थागोन बांसिन नायरा बेटेलियानफ्रा बिसोरनो दायो खांगासिनो दङ जोंना फंबाया बिनि मोजां मिनिखायो नायरा लाजिबाय बिदि गैला दे ধন্যবাদ
दे जाबाय दे दा बे समाव जोङो फैसाखौ सानबाय थादो दे लोगोफोर नै सानबाय थादो बे मोनथाम बक्स दिनैयाव डे 1 आव डे 1 डे बाय डे नोंथांमोननो बेसेबां कालेक्सन जादों नैबे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो आपडेटखौ जों होबाय थागोन 15 आगस्टआव लासै जोङो बिथिं सानसे साननै बारनोबो हागौ बेयाव लासै जोङो नोंथांमोननो रिपर्टखौ होबाय थागोन बेसेबां कालेक्सन जादों जोंनि डिमाकुसि आनसलिकआव बर' गामिखिनियाव जोङो जेसेबां बर' गामि दङ बेखिनियाव जों हाबजोबनानै बेखिनि कालेक्सनखौ जों खालामगोन नोंथांमोना नायलांबाय था दायो नोंथांमोना रिपर्टखौ मोनगोन बेसेबां कालेक्सन जादों दे बिथिं हासिदो मोनसेबाव 3600 नै बक्स मोनसेयाव नोंसिनावलाय बेसेबां दङ 37 3700 बेसेबां माबा 15 টাকা 3715 টাকা बक्स नाम्बार दङ नामा बक्स नं 14 डे 1 नि जों आरो बिथि मोनसे सानबाय थादो दे मोनसे बेयो ए डिभिजन नायसिगोन आरो ए ग्रुपनि किरद दे लागाव ए ग्रुपआ बेसेबां फैदो नायदो बेसेबां जाखो 7665 75 7675 जितु जों खांदोंमोन ना बेखिनिया फैबाय आरो मोनसे दंबावो एक्सट्रा मोनसे ग्रुप कालेक्सन खालामबावदोंमोन दायो नायनोसै आरो बेसेबां दङ बिसिना नोंसिनिया 3900 20 टाका 3920 टाका बे मोनसे ग्रुपनि ए डिभिजननि किरद मुनि ना माबायदि नांखो खांनानै मोजां नांदों नङा होमबा डे 1 आव जा बेखिनि खांबाय नङा होमबा गासिबो बेसेबां जाखो 11595 डे 1 आव एबा दिनैनिफ्राय जों जितु जागायबाय आरो लोगोसे अनलाइनाव थाबावगोन अनलाइननिखौ आफादगिरिनिफ्राय जों मोनथिगोन आफादगिरिनिफ्राय स्केनारखौ होनाय जादोंमोन नालाय दा लोगोफोर जोङो बेखिनियानो जितु ब्लग खालामनाय जाबाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन दे लोगोफोर दायो बहुत खस्थ' खालामबाय लोगोफ्रानो गासिबो खस्थ' खालामबाय